Corona आगा आय फले कोई से थे आय फले just सब राउंड सब फले सब लगे मिया लोगोफोर बेयाव मोनायाव दा लोगोफोर नै दा जों लोगोफोर गासिबो नागिरनोसै हाग्रायाव ओमफ्राय दा फाइनालि जोङो मानसिखौ रिजाल्टखौ मोनथ'वाखै ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोरा हाग्राया बिराद गेदेर नै लोगोफोर ओमफ्राय नै गासिबो दंबो नै आसामनि गोजा मानो एरै साबे बिसारे बयसु मानसि गोमानायखौ दा नागिरनो फैदो जोङो लोगोफोर ओमफ्राय नै मिलाबाय दा लोगोफोर मोनथ'वाखै मानसिखौ नागिरनो फैदों ओमफ्राय दा जोंबो डिउटि दंमोन ओमफ्राय सुटि लानासो फैब्रबबाय दा लामायाबो गोमाजोबना दं दैज्लां बोथोर नालाय लामाया हा बेफोर अ रास्ता तो अभी ढूंढना पड़ेगा ना नोड़ी भी बहुत बड़ा है ना ये तो नहीं ये लामा मोनसे मोनदों लोगोफोर नायनो सिमोन्द्रा लोगोफोर ओमफ्राय दा नैयाव मोनसे दंग' दङलै दै थानाय हाजो जागासिनो ना लोगोफोर नायनो मन्दिरा लोगोफोर बाखिफोरालाय लोगोफोरा माखासेफ्रा नागिरबाय दं ओमफ्राय बेवहाय मन्दिरा इखिनियाव दं ओइलाय इयाव मोनसे दं फिसा ओरैजा थां नामा ओरै गामिसेयाव एकदम ओइ गामि बिथोरावनिखौसो नायनांगोन अ शिबकुमार ओइ गामि बिथोराव गामियाव ओइ गाव फाले जाब्लाबो गाव फाले मानसिया होमबा जायगा मोनसेयाव गैया जायगा थाइसेयाव गैया आरोना मानसिया होमबा जायगा थाइसेयाव थायाखै आरोना शिब मन्दिराथ' नै बेनो ओमफ्राय मन्दिराथ' हाग्राबारि एकदम हाजोसोना जायगाया औ फैलाय थानो फैलाय थ' थारमाने मानसिया मोनसे जायगायावनो थायानो लोगो गोजानाव थाङो थारमाने लोगोफोर दा फाइनालि जों मानसिखौ नागिरबाय दङ ओमफ्राय मोनाखै ओमफ्राय दा मैयायो हरनिफ्रायनो गैया मानसिया बेलासिनिफ्रायनो गैयामोन थारमाने दा नै लेबारफोर एसे लोगोफोरखौ नागिरफैदों दा नागिरलांबाय थानोसै लोगोफोर मोनफैथ'वाखै लोगोफोर गासैबो फैजोबदों बेवहाय नायगिरिफोरा बिसोरनो नागिरगिरिफोरा बिसोरनो नोंथांमोन ओमफ्राय दा जोङो फाइनालि गोमानाय मानसिखौ नागिरदों
लोगोफोर नैयाव नायनो फैदोंमोन दा न'आव ओमफ्राय दा बेवहाय Mansi fai oरै fai दा लोगोफोरजों नै नायलांबाय थानो बिराद जायगाफोरा डेन्जार खान्थाल मोदोमदों दा मोननाय दं नामा खान्थाल मोदोमदों रावबो मानसि थाया नामालै बेलाय हा जेबो गैया लोगोफोर बिराद गेदेर गेदेर दंफां दं जायगाफोरानो गिथाव माथावथार जायगाफोरा लोगोफोर mau fatam nữa dah ikan thang nama tuh nih lungakai agan pur mengena nama godan hasil gak kena menang deh Nagirnw बहुत मेहनत खालामदों लोगोफोर ओइ माजि मा एक्सट्रासो थाबाय दंलै ओरै फै इमान फिथर जायगायाव उनाव थाबोना Par mani kini kai pabo icha burkuni ailaru जोंना बेलासि जालायलायबाय नै 7 बाजिनिफ्रायनो माबा 7 बाजिनिफ्रायनो जों नागिरदोंमोन ओमफ्राय दासिमहालागै मोननाय जायाखै जोङो रिजाल्टखौ ओमफ्राय जों पुजारिनाव सोंहरदोंमोन जे बुंदों पुजारिया सानजा खोला खनाखै दं होनदों बेनिखायनो जों दा नैबे लामाखौ फैदों जों लोगोफोर ओमफ्राय दा गोबां हाहाकार जाना दं दा नै दा जोङो फैनानै नैबे जरनाखै नागिरनांदों बेवहाय हाबहैनोसै जोङो मा जायो दा जों बेखै हाबांदों लोगोफोर नै बेखैजा दा नागिरनो थांदों नै दंफां गोजौआव मा मा दं नै दासिम लोगोफोर नै हाग्रा बारि लोगोफोर
हा माबोरै थायोब्ला गिथावथावलाय हाग्रा बारियावलाय बोरै थायोलै इयावलाय गिथावथावलाय बोरै थायो इयावलाय आयौ बोरै थायोलै हाग्राया इनि माबायदि